खुलुमबाय लोगोफोर, बड' रादाब निउस चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। BPFआ BTCखौ 17 बोसोर सासन खालामनायनि उनावबो आरोबाव फिन आसामाव BPFआ महाजोत कंग्रेसजों लोगो नांनानै आसामाव फिन सरकार दागोना रोखा जाबाय होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों। खौरांगिरिफोरनि सिगां 100 বেশি লাগাতকে বেশি কংগ্রেস नैथि रादाबाव दं। खौराङाव दं। 22 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव UPPL BJP इउथआ रेलि खालामदों। बिथां लिहराम बर'खौ देरहासार खालामनांगौनि थाखाय गोबां रायजो राजाफोरानो बाहागो लादों। थामथि रादाबाव दं। 24 मार्च खालि भारतनि मानगोनां गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिआ हरखाबै आसामाव दावबायफैगोन। ब्रैथि रादाबाव दं। बर'नि मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय इउटुबार आलफ्रेड बसुमतारिया दुबाइ हादराव दावबायदों। बाथि रादाबाव दं। बर'नि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि मासुम ब्रह्मआ ओइ बाजै गावदां बैसागु एलबाम शुटिं खालामगासिनो दं। फैगौ बैसागुआव बिथांनि बे एलबामखौ नुनो मोनगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम, जाहाथे नोंथांमोना आंनि लेटेस्ट निउस गोदानफोरखौ नोंथांमोना गिबियावनो नुजेनग्रोयो।